आमुल कुल लाना फैदों आरो नै लोंनो नागिरदों फिसालाया नै क होनगासिनो नै र' खिथिनि आङो आमुल कुल लोगोफोरनो खिथिनि नै ले आमुल कुल लोगोफोर आमुल कुल लाबोदों बिसोर बिफाया हर खुलिना होनि आं खुलिनि कुलि हर खुलिगोन नोङो हेलौ एभ्रिवान वेलकाम बेक माय चेनेल स' लोगोफोर आङो माबा हरावबाबो भिडिअ खालामनाय जाबाय आरोना लोगोफोर दिनै ओमफ्राय गोबाव जाथारबायमोन नालाय भिडिअ खालामैया बेखायनो आङो दिनैहाय भिडिअ हगारनोसै होननानै नोंथांमोननि गेजेराव आङो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरो नै थांलाय फैलाय जागासिनो मालिका जोङो माने गामियाव सत्संग दं आरोना माबा मेट्रिक पास जानायनि फार्स्ट डिभिजन लाखिदों आरोना इसानिया ओमफ्राय फिसालाया ओमफ्रायो बेवहाय जोङो थांनो नागिरदों आरो बेयाव पार्टि जाहोगोन मोनसे ओमफ्राय सत्संगबो खालामगोन आरोना जोंनि हा थसा लानानै थांबाय फिसालाया बिबौआ थांग्रोनायमोन बिबौआ थांग्रोनायाव ओमफ्रायो टर्स लाना खारलांफाबाय बिबौजों थांग्रोबाय आरो फिसालाया ओमफ्रायो टर्स लानानै थांफादों ओमफ्राय नागिरदोंमोन बिफायाहाय ओमफ्राय स' लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थाबानो जाबाय आरो जोंनि सत्संगआ माबायदि जायो कीर्तन होगोन आरोना बेयाव ओमफ्रायो बेवहाय मा जायो आं नोंथांमोननो सेयार खालामनो नाजागोन आरो लोगोफोर स' बिदिब्ला थांबाय थानोसै नै ओंखारगासिनो मालाया दासो दखाननिफ्राय फैनानै थुदो बिदिबा थांसै लोगोफोर आं होथ'वा आवाया बाहेरायावनो दंखायो फैदो ओइ गामसा हैखौनो गानसै गोथांखौ फिबाय गामसा गाननानै थांसिगोन नै लाइट खोमोरबाय ओइ दरजा फांबाय ना बिफाया फिसालाखौ बामबाय बिमाया बिफा थाबा बिमाया बामखानाङा नै बिफाजोंनोल'खा आरो आंना फिसालाया बिराब्रा बिफाजों नै माबायदि नायदों गिदिरदां आरो हराव बिदि फैफेराना गिदिंदां नै इथिं नायलाय नायबाय थादों आंनि फिसालाया फाइनालि सफैबाय नै संनाय खावनाय होथारदों संदों ओइथिंजाय सौहैया नंखाय नंहोयो फोथायनाय गैयै साननाय लाबोनानै होफैयो लुबैखुमानाय सानखांनायनि थाखाय आदर्श दाय दानागिर नङाखोमा दासान नंखाय दासान सानोब्ला गावखौ फोसाबनाय जानाय नङा लुबैथारै जानानै आदर्श दाय नुब्ला बेखौ संनानै दाथां संलाङोब्ला गावखौ फोसाबनाया जानाय नङा आदर्शनि दस गेदा देरगानाय लुबैखुमानाय साननाय अननाय गैयै थांखि लांग्रानि दस नङाखोमा साननाय नंखाय साननाय लुबैखुमानाय साननाय जाय अननायनि बिगोमा नङाखोमा साननाय गैयै गोसोजों बिथांखौनो थांखिनानै होसोलां गाहामनि बिगोमा जागोन जाय सोलोजों बोलोजों सामलायनायजों जेरैखि जाया मानो गासिबो जिउ जिरादनि गाहाम नाजानायाव गोसो गोनां बिथांखौनो थांखिनानै होसोलां गाहामनि बिगोमा जागोन जाय जेरैबाबो रावखौबो दुखु होआ नाथाय गाज्रिनिबो माय होआ बिथांखौनो थांखिनानै होसोलां गाहामनि बिगोमा जागोन नायनोसै बर'नि 30 किल'निफ्राय सिबिनायाव थाफादेरनाय जेसेबां हाथाव बयखौबो सिबि नाथाय थांजाथाव जायनि अनगा थाफादेरनो दाथां बांसिया जैजो बिदा फंबाय बोरैबा ओरै
लोगोफोरनो खोमसि फिसालायाबो फिफाया लादो नालाय फिफाया लादो दा ओंखाम जानो थाखाय बबाय नै खारलांबाय दा इलाय गुवार खालामबा मा जाजागौमोन दा खावनै जाजागौमोन नामा फिसाद्राय आलासिफोर जाग्रोथोंसै आलासिफोरा गामिनिया थाथ' जहांबाय नै आलासिफोराहाय ओंखाम जानो थाखाय नै आनन्द बाजार गोजान गोजाननि आलासिफोरनि हारला आरोना लोगोफोर नै बिराद हारला खोनादोंना खोनायाखैबा थास'बारिया एसे उनावनो नै फिसालाया मायाव फिथायबाय थादों नालाय हनै फिफाया आरो नागिरगासिनो दोखो नागिरगासिनो फिफाया गोजान गोजाननिफ्राय फैनाय आलासिफोरनो जाहोग्रोबाय आरो नै जोंनिया गामिनिया दा जागोन उनावहाय नै ओंखाम रानबाय नै लोगोफोर मा होदों मिथिला दा मोनजाबासो मिथिगोन आखिनोसो आजावनोसै प्रसादखौ फैयाखैना आङो प्रसाद जानोसै प्रसादानो लोगोफोर इथिं जथेनाय जाबायना मायाबा बाथोन मायाबा जेबो मायाबा बाथोन पनिर रानदों ini आरो बाथोन रानदों मा बाथोन बेबा सोंबासो मिथिगोन लोगोफोर मेट्रिक पास जानाय फार्स्ट डिभिजन लाखिनाया थाइमुंसा रानना होसोदों मालाय नैबेनो आरोना Congratulations होनब्रा होनलायदो मेट्रिक पास जानायखौ congratulations होनलायलायनांगौ आरो दा थांना जाखांनानैसो खारना थांलाय फैलाय इथिं ओंखाम संदों नै खोमसि खोमलाव हरावबाथाय थांसै आं इयाव बा फानलुआ नुवाखै फिसा जारानो गिदिर गिदिर जादों नै फानलुआ बिस्रानि फानलुआ मालायनि फानलुखौसो नायलाबायबाय आङो आइरन गैया दांहाय नै इसानिया बारा आइरन इसां गैया खानानै फैलाय थांलाय फैलाय सोरनिया भिडिअ मा ओंखाम जाखांनानै बेसे बुरजा जाखो बुरजा जाबाय नै बिराद गोथाव मोनो बियो रायजोनि ओंखाम होनबाथाय बिराद गोथाव मोनो जानोसै आबै थांगोन दाना ओंखायनोथ' साथामल' ओंखाम जानोसै लोगोफोर जयैनोसै गामिनि लारि लारि आलासिफ्रा थांबाय नै नुवाखै माबायदि देलायदों गिखा ओंखाम जानो जबाय लाइट नायनो हायाखैनो नै लाइट गैयाबा मोजां नङा हा एलाय ओंखाम जासिगोन नै फिसालायाबो मा मोनगासिनो र' माम लाबोथों र' नै एम्फौ बारसोमबाय लाइटआ नै साथिंना लाइनाबो दिनैसो गैथिया लाइनाबो ini iba barandero mam labo papa mam labo mam labo papa mam labo iching lain moनसे रानलांगोन रा ini baban गासिनो
Cương Mama Ini deh, Bapak Mama labedeng, Bapak. Mam labedeng. Roro. Impu barsum hai. Dang lajeboबाय. Layawनो. Letra माबा बोबाय. Ini. Ngomong na, dapat. Oh. Ini impu. Huli isi hu. Guyuy. Ini info nih. Impu barsumबाय बे लाइटआ माबा Kemar apa mau mana kemar? Siapa? Kemut nih video Dali. Impu barsumबाय लाइट सिदा थाबायना जोङो. Dali फैबाय नै र' लगायना होनि फिसालानो. गुदुंलै गुदुं. Ini फिसालानो लगायना होबाय Dali बेखौ. Ada labra hobai Mama bathon bilai ma bathon Pantau mokhoi putina geligan apa geligan Kulina pantau mokhainya ya pantau bilati ini biar mama thay nih suabin ompray sobai bima alu जोगोनार खान्थाल iya apa dah enggak mau up jangan sih lagi ber loh ikut sana nih ya betul nih hàng này nguồn mái chỉ biết cái này đang đây ya oh asal ada sen papor sampai mana sana sang sila lagi ber sana lagi Ponit kaza Ponit ko jan sila ber nih Tây khử lắm bạn Xong cái không ra được Và cứ thâu được hơn Giá gắn lá làm chứ là vật Phở Gôi dàn xin hình không có lẻ này được không Cái gôi ở đây đông là đẹp đứng rồi Không nào là này đâu Yang kamda kasihnya malik ang kamla nunggu nalai kuni kasihnya ada jangan mencari malik kuat. Terlas ada. Kamarnya mau tuh terus alai beda ya. Saya lagi ber video bikin yang nomor ada di ini video lagi ber. Tapi di belakang thang beda sih nuh semua lagi malik kalau thang bahaya thang goyang ada yang ada yang. Maligang hendak kembali tangcer nah lagi ber. So bye di ini video ko bikin yang udah aja bye Allah. Kalla tara da lagafar moja kana kaja nango nang thang mana so bye bye lagafar good night